नोंथांमोनखौ जोंनि बड'टुन चेनेलाव बयखौबो बरायबाय। आंनि मुङा मैनाथि नार्जारि। आंनि मुङा सोमला ब्रह्म। नोंथांमोनाथ' आंखौ सिनायखायो। आंखौ सिनाया आरो। सिनायोरा, थेवब्लाबो नों बारा फैयाना जोंनि चेनेलाव। गावसोरनो लेंहरा आंखौ। खावब्लायालाय मानो फैयासै, नोंना बिसि गैया? मानसिया फैनो नागिरदोंमोन, ओमफ्राय नोंखौ फैगोन होननानै खोन्थाहरबायना आङो, लाजिनानै फैयासै ओमफ्राय। दे बेफोरखौ बाद होदो। नै आदा, आब', बिनानावमोन, जोंहा सांग्रांथि थानायनि समा बांसिन जाबाय। मानो होनबा कर'ना भाइरास बेमारा जोंनि आसामाव फैबाय। दाख्लै गुवाहाटियाव सासे मानसिनाव मोननाय जादों। आरो बे मानसिखौ मेडिकेल टेस्ट खालामनायाव रिजाल्टखौ पजिटिभ मोननाय जादों। बेखायनो नोंथांमोना एसे सांग्रांथि थादो, न'निफ्राय ओंखारलाबायनो नाङा। आरो सोरबाफोर बाहेरायाव मावनो थाहैनायफोर दंबा बिसोरखौ बादा होथ' एबा फैबायबा बिसोरखौ दस्रा जायगायाव दोनथ' आरो। हेल' नोंथांमोना आंखौ सिनायखायो, आं इन्ट्रडिउस होला दे। बे बेमारखौ गासिबो बे दारिखौल'फोर लाबोजोब्बाय। साला बेफोरखौ लाइनाव रायलायनानै गावथारनांगौ साफा। बे भाइरासआ खाथिनिफ्राय खाथियाव फैथारबाय जोंनावबो। होमबा नोंथांमोना एसे सिरियास लायासैबो गासिबो। सिगाङाव जा थालायबोबाय, बाहेरायाव ओंखारबोबाय, बेरायबोबाय, एबार बिदि थानो नांला नोंथांमोना एसे सिरियास जासिनदो एबार। मानोना बे जोंनिफ्राय खाथिनिफ्राय खाथियाव फैथारबाय, नङाबा उनाव जारला जागोनबो। बेखायनो नोंथांमोनखौ जावले खावलायबाय, नोंथांमोना न'आवनो थालायजोबदो आरो बाहेरायाव ओंखारलाबायनो नाङा। ओंखारबाबो एसे साबधानै ओंखार, नङाबा पुलिसजों बुजागोनबो। बुजानोल' जेराव जोबानो लाङो। नोंथांमोना जुदि बाहेरायाव थांनानै माल लायानो न'आव फैफिननोबा, नोंथांमोना आथिं आखाइफोरखौ मोजाङै सु एबा हायोबा दुगैथार। आरो माल लायदोंबा मालफोरखौ न'आव डाइरेक्ट सोलाबायनो ना एबा डाइरेक्ट जालाबायनो ना। बेखौ दैजों सुस्राङो, एसे सुस्रानो माने स्ट्रिक्स लानानै एसे फुवा जायो, जेबो नङा। आरो जाय सुवा बे मालखौ लायदों, नोंथाङा प्लिज अननानै आथिं आखाइफोरखौ मोजाङै सु एबा हायोबा दुगैथार। दासान्दि नोंथांमोनखौ टिकटक एबा लाइक एप्सआव आं नोंथांखौ बांसिन नुनो मोन्दों। नोंथांमोना बांसिनानो लाइक एप्सआव दंहैयो खोमा, लाइक एप्सखौ बांसिन नुनो मोन्दों। नोंथांमोना बांसिनानो बावहाय बिजि जाबाय थायो खोमा। स्पेसियेलि आं हिनजावफोरखौ बांसिन नुनो मोननाय जादों लाइक एप्सआव। एक्टिंखौबो गोरोंथार हागिफ्रा। मालाय बिराद एक्ट्रेस जानो गोसो दंथारो खोमा। मोनगोन र' एक्ट्रेस मोनगोन नोंसोरो, बिदिनो हगारबाय था दे। आरो लोगोसे खामानि दामानियावबो एसे गोसो हो दे। संनाय खावनाय जानायफ्राव। आंखौसो गाज्रि मोनबाय नामा हिनजावफ्रालाय? गाज्रि मोननो हादे, आं ओरैसो होनदों। नंनाया नंगौबा आं सिख्लाफोरखौसो बांसिन नुनो मोननाय जादों लाइक एप्सआव। हौवाफ्रा मा खालामनानै थायोथाय? नाइट गेम्स गेलेयो नामा? पाबजि गेलेयो खोमा, पाबजि बिसोरो। पाबजि गेलेयाफोरखौथ' नुला आबौ नुनो। आंबोथ' गेलेया नालाय। जायखिया सिख्लाफ्रा टिकटक एबा लाइक एप्सआव बांसिन नुनो मोननाय जायो। आरो एक्टिंबो गोरों मानसिफ्राबो सुन्दुरि गोजाथार। ओमफ्राय नै बावदोंसो, आं फेसबुक नायबाथाय खालि दा माबा चेलेन्ज एक्सेप्टेड, माबा 1K चेलेन्ज, 1K कमेन्ट चेलेन्ज, 2K कमेन्ट चेलेन्ज, 500K कमेन्ट चेलेन्ज। मा बुस्थु आं बेखौ मिथियामोन। ओमफ्राय दाख्लै फेसबुकआव सोरखौबा सासे आपल'ड खालामनाय नुदों फट'। माबा सासे हिनजाव दङ, बिनि एखे बिदि खालामदों माबा चेलेन्जनि। सोरबा हासिब सिबनाय, सोरबा दंफाङाव गाखोनाय, सोरबा थालिर बिफाङाव गाखोनाय, हनै सोरबा खानि जि दाफ्लागोन, सोरबा जि दाफ्लानाय एक्टिं खालामसै। हनै 1K चेलेन्जनि मा चेलेन्ज जाखो बेलाय? आरो सोरबा लामा गेजेराव दुमफ्ला उन्दुनोसै थैनाय बायदि 500K कमेन्ट चेलेन्जबाव। मा होनो जाखोसै? आरो दंबावो मानसिफ्रा सोरबा चेलेन्ज एक्सेप्टेड होनबावगोन। मा आं बुजिनानै मोना। बेखायनो आंबो नोंथांमोनखौ मोनसे चेलेन्ज खालामनो लुबैदों। जोङो मोसागोन दावस्रि देलायाव, खावब्ला डान्स मोसागोन जोङो दावस्रि देलायनियाव। दाख्लै आं मोसानाया बेबायदि एखे मोसागोन, नोंथांमोनाबो एखे मोसानानै आपल'ड खालामनांगौ। नायनो आङो सोर हायो ना हाया जोंनि मोसानायखौ। आरो सिख्लाफोर जोंबो लाइक एप्सआव दङ दे, जोंखौ फल' खालामनो हागोन लाइक एप्सआव। गाहाय डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ। आरो लोगोसे फेसबुकआवबो दङ, जोङो फेसबुकआव पेज दङ। नों होमबा थानानै जोंखौ फल' खालामहैनो हागोन, लाइक खालामहैनो हागोन। नोंथांमोना लाइक एप्सआव आपल'ड खालामनो हागोन जे जोंनि एखे स्टाइलखौ खावब्ला डान्सखौ मोसानानै। लोगोसे ओमफ्राय जों नोंथांमोनखौ फल' खालामबाय थाखागोन। जों नोंथांमोनखौ नायजोबखायो, जेरावबो नुजोबखायो जोङो। नोंथांमोना बे चेलेन्जखौ एक्सेप्ट खालामलायदो आरो। Bodo.